फरायसालिफ्राव गासै सा 1000 फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि हाबाफारिखौबो लाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ माय मादार टां एन्ड माय एजुकेशन मोनसे स्लोगान मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे एजेन्डानि सायावनो जों लादों आरो जोंनि गुबै थांखिया जाबाय जे आथिखालाव सारा आसाम नाङै बर' बिजों गुदि फरायसालियाव फरायसा फरायसुलिनि संख्या अनजिमाया खमायलांदों आरो बे एनरलमेन्टआ खमायलांनायनि थाखाय जिहेतु जोङो आसाम सरकारनिफ्राय 2 बोसोरनि थाखाय मोनसे एगजेम्पसन बिदोंमोन मानो होनना बुङोब्ला 4000 फरायसालिखौ आसाम सरकारा मार्जार खालामबाय बन्द खालामबाय आरो बे मार्जार खालामनायनि लिस्टआव बर' मिडियामखौ जोङो बाद दोन्दोंमोन रेहाय बिदोंमोन 2 बोसोरनि थाखाय 2 बोसोराव जों बेयाव एनरलमेन्ट बारायगोन गोबां बर' मिडियाम स्कुला 4 5 8 10 12 15 जन स्टुडेन्टजों दिनै सोलिगासिनो दङ बर' मिडियाम स्कुलाव फोरोंगिरिनि आंखाल दङ सासे फोरोंगिरि गैयै स्कुल गोबां सरकारि स्कुल दङ नाथाय बर' मिडियाम स्कुलाव पेरेरेलि फरायसा फरायसुलिनि संख्याबो दिनै खमायलांबाय दा बेखौनो बिथा खालामनानै जे जोंनि फरायसालिखौ जों बासायना लाखिनांगोन जोंनि फरायसालियाव जों जुदि फरायसा फरायसुलि बाङोबा फैबाय थानाय बोसोराव नेक्स्ट इयाराव बियो मार्जार जागोन आरो जों सरकारखौ जुक्ति होनानै जोङो लाखिनो हानाय नङा जों बुंनो जे बर' मिडियामनि स्कुला खम आरो बेखायनो जोंनो स्कुल नांगौ आरो जेराव स्कुल गैया बे स्कुल गोदान गायसननांगौ बे एलपि एमइ हाई स्कुलानो जाया मानो किन्तु दिनै एनरलमेन्ट खमायलांनायनि थाखाय थाखानाय स्कुला जुदि बन्द जायोब्ला जोंनि मादार टां मिडियाम बर' मिडियामनि भबिष्यतआ मा बर' मिडियाम फोथांना लाखिनायनि थाखाय गोबां भाषा आन्दलनाव शहीद जाबाय मिडियामनि थाखाय दिनै गोबां मानसिया गावखौ सेक्रिफाइस खालामबाय बड'लेण्ड दाबिनानै जोङो मोनथाम आन्दलनाव गोबां माने जोङो मुंख्लं जाबाय बिनि उनाव माहारिया दिनै मोनसे लेभेलाव दिनै जौगाबाय मोनसे अधिकार मोनबाय बिनि उनाव दिनै जुदि जोंनि स्कुला जुदि थैयोब्ला गाबोननो गुबुन खाथिनि स्कुला थैयोब्ला बर' मिडियामनि संख्यानि स्कुलानो थैलाङोब्ला बर' रावा मा जागोन बर' हारिया मा जागोन दा बेखायनो बर' मिडियामनि स्कुलखौ फोथांना लाखिनायनि थाखाय रायजो राजाजों जोंनि सावरायनाय हाबाफारि लादों आइ आफाखौ जों खावलायदों गार्जेनखौ खावलायदों गथ'नि बिमा बिफाखौ जों खावलायदों आरो न' थांनानै दर टु दर थांनानै जायफोरा एडमिसन लानो सम जाबाय जायफोरा दिनै स्कुलाव थांनो सम जाबाय बिथांमोनखौ जों खावलायनानै थाखो 3निफ्रायनो 3 बोसोरनिफ्रायनो जिहेतु एडमिसन लानो हायो राष्ट्रीय शिक्षा नीतिया मादार टां मिडियामाव साबसिन हामसिन सोलोंथाइ लानायनि थाखाय बिथांमोना इम्पर्टेन्स होदों बेखौ बिथा खालामनानै जों गथ' गथाय लाबोफिननायनि थाखाय मोनसे बे अभियान एनरलमेन्ट बांहोनायनि मोनसे बे अभियान आरो जिहेतु थांनाय बोसोराव टिचार गैयै जायगायाव टिचार होनायनि थाखाय जोङो खामानि मावदोंमोन आरो बे बोसोराव जोङो एनरलमेन्ट बांहोनायनि थाखाय बे अभियानखौ लादों आसा खालामो गासै रायजो राजाया बिनि सायाव गुरुत्व होगोन आरो बिथांमोना मदद होगोन आरो गावबा गावनि गथ'फोरखौ दैथायहरनानै मोजां सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जोथोन लागोन स्कुलाव टिचारा क्लास खालामदोंना खालामाखै एसएमडिसिआ नायनांगौ गार्जेनफ्रा नायनांगौ समाजा नायनांगौ आरो एबसुआ बिनि सायाव नोजोर होगोन नाथाय बाथ्राया जाहैबाय जे बर' मिडियामजों सोलोंथाइ लायोब्ला डाक्टार इन्जिनियार जाया IAS IPS जाया ACS APS जाया मोजां मानसि जानो हाया इंराजि रोङा हिन्दी रोङा बे मोनसे भुल धारना आरो बिनि उदाहरन दङ साक्सेसफुल स्टरि गोबां दङ जायफोरा MBBS आव एडमिसन लायदों बर' मिडियामजों थांदों जायफोरा ACS APS मोनदों बर' मिडियामजों थांनायबो दङ इंराजि आरो एसामिसजोंबो थांनाय दङ किन्तु बर' मिडियामाबो निल नङा दा बेखायनो बर' मिडियाम फरायनानै मोजां इंराजि सोलोंनानै मोजां हिन्दी सोलोंनानै गावनि केरियार दानो हायो मिडियामा दाय नङा प्रब्लेमा जाबाय परिबेस आरो बेयाव जोङो जोंनि थाखानाय स्कुलावनो इंराजिखौ साबसिन फोरोंनानै मोजां सोलोंथाइ बोरै होनो हायो बिनि सायावसो इम्पर्टेन्सखौ जों होनांगोन आरो बेखायनो नैबे अभियाननि गेजेरजों बर' मिडियामनि फरायसालिखौ रेस्किउ खालामनानै बेखौ फोथांफिननानै बर' मिडियाम स्कुल थांना थायोब्ला बर' स्टुडेन्टआनो आंनि फंबाय बिनानाव सोरनिबा माने फिसा फिसौ गथ' गथायानो बेयाव टेट पास जानानै साख्रि मोनगोन आरो मिडियामा थैयोब्ला साख्रि मोननायनि संख्याबो खमायगोन आरो जोंनि एंगेजमेन्टआबो आनएमप्लयमेन्ट इयुथनि संख्याबो बांगोन दा बेखायनो फारसेथिं जातिनि सार्थ मिडियामनि सार्थ भाषानि सार्थ आरो फारसेथिं रिक्रुटमेन्ट पार्टखौबो नायनानै जोङो मिडियामखौ फोथांनानै लाखिनांगोन
जों बेराफारसेथिं नुदों फरायसालि आरो कलेज दङ बिटिआर गोरोबथा 6.3 बायदियै जोङो दाख्लैबावै बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि एडुकेशन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि डाइरेक्टर अफ एडुकेशन आरो एबसुनि हल टीमा जों रायलायदों आरो बे रायलायनायनि उनाव जे बोसोरथाम जाबाय स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार बियो स्ल' जानानै दङ आरो नांगौ बायदि जायाखै दा बेखौ मावफुंनो थाखाय बेयाव मालाबा स्टेटआ बुङो काउन्सिला खालामथों नङाबा गुबुन गुबुन जायगानि कलेज स्कुलफ्रा केस होगोन आरो काउन्सिला प्रप'जेल हरोब्ला बे स्टेटआव पेन्डिं जानानै थायो दा बेखायनो जों दाख्लै बुंदों जे आइदार अर मोननै पलिसि मोनसेया जाबाय जोंनो मोनसे फुल प्रुफ एमेन्डमेन्ट एक्ट इमिडियेटलि लाबोनानै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिखौ मावनांगौ आरो नङाब्ला काउन्सिलाइज खालामनानै काउन्सिलनि गेजेरावनो मोनसे रेजुलेसन लाबोनानै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन 10टा कलेजनि बाजेट हमनानै दोनदों खिन्थु बेखौ मावफुंनायनि थाखाय मेकानिजम गैया बेयाव टेकनिकेल माखासे इस्यु थाबाय दा बेखौ बास्तबाव मावफुंनांगौब्ला मोनसे फुल प्रुफ पलिसि नांगोन आरो मोनसे सिस्टेमेटिक मेनारनि खामानि मावनांगोन जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय गोख्रैनो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ नङाबा भेन्सार स्कुल कलेजनि अबस्थाया आरोबाव गाज्रिसिन जागोन आरो बिसोरो टटेलि साफार जानानै बे कलेज बे इन्स्टिटिउसना गैया जाजोबगोन दा बेखायनो जों बेखौ दाबि होदों